खुलुमबाय आं सिब्रानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। गासै बर'फोरनि थाखाय गोग्गाथाव खौरां। दासान्दि जाबाय थानाय ISL 2020-21 आव हलिचरन नार्जारी बिथाङा हायद्राबाद एफसीनि जानानै गेलेदों। मैया गवानि बेम्बलिमनि GMC स्टेडियामाव जानाय ISL फुटबल गेलेनायाव हलिचरन नार्जारी बिथाङा खेबनैयै गल सोनो हादों। मैयानि गेलेनायाव हायद्राबाद एफसीनि बेरेखायाव दंमोन चेन्नाइयन एफसी। हायद्राबाद एफसीआ खेबब्रैयै गल सोनो हानानै मैया देरहासारनो हादों, जेराव चेन्नाइयन एफसीआ गरसेल' गल सोनो हादों। हायद्राबाद एफसीआ मैयानि गेलेनायाव देरहासारनो हानानै लीग टेबोलाव 6थि मासियाव जायगा लानो हाबाय। दासान्दि बयनिख्रुइबो गोजौसिन लीग टेबोलनि फारियाव दङ। सेथियाव एटिके महन बागान, नैथियाव दङ मुम्बाइ सिटी, थामथियाव दङ गवा, ब्रैथियाव दङ जामशेदपुर, बाथियाव दङ बेंगालुरु एफसी, द'थियाव दङ हायद्राबाद एफसी, स्निथियाव दङ नर्थ इस्ट इउनाइटेड, दाइनथियाव दङ चेन्नाइयन एफसी, गुथियाव दङ केराला ब्लास्टार। मोनसे मिथिहोनाय, फैगौ शुक्रबार 8 खालार खालि हायद्राबाद एफसी आरो नर्थ इस्ट इउनाइटेडनि गेजेराव फुटबल गेलेनाया जागोन। प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव मैया माखासे खोथा बुंथिदों। सेथियाव दङ थांनाय समफोराव बिटिसिआव जाबोनाय बेले-बेजे एबा केलेंकारिनि सायाव एक्शन लानो थाखाय सप्तासेनि उनावनो नायबिजिरनाय खामानिखौ जागायजेनसिगोन। केलेंकारियाव जायखि अफिसार आरो राजखान्थिनि दैदेनगिरिनि आखाइ थायाथों मानो गासैनिबो हेंथा एक्शन एबा गोख्रों राहा लानाय जागोन होननानै बुंथिदों। नैथियाव दङ बिटिआरआव थानाय गासैबो अफिसफोराव फैगौ दान मोनसेनि गेजेरावनो डिजिटाइजेशन एबा अनलाइन खालामनानै होगोन, जाहाथे बिटिआरआव थानाय अफिसफोराव मा खामानि जादों आरो मा स्किम दङ बेफोरखौ रायजोफोरा गोरलैयैनो मिथिनो हायो। मानोना थांनाय 17 बोसोराव मावनाय खामानिफोरनि सायाव गोबां फाइल पत्रखौ नागिरनानै मोनाखै। अनलाइन खालामोब्ला गासैबो अनलाइनावनो रेकर्ड थागोन होननानै बुंथिदों। बेनि अनगायैबो बिटिआर ओनसोलाव थानाय सुबुंफोरनि हानि रेजिस्ट्रेशन आरो ट्रेन्सफारखौ लानानै जि जेंना दंमोन बेखौ सुस्रांनो थाखाय एग्जिकिउटिभ काउन्सिलाव SOP पास खालामगोन। बे SOP पास खालामखांनायनि उनावनो बिटिआरआव हानि जेंनाया सुस्रांजागोन होननानैबो बुंथिदों बिथां प्रमद बर'आ। इउपिनि गाजियाबादनि मुराद नोगोराव गोथैसालियाव थानाय गंसे बिल्डिंआ गुग्रुबनानै जिउ गोमानाय सुबुं अनजिमाया बारायनानै दा सा 23 निफ्राय सा 25 जाबाय। बे जाथायजों लोब्बा लाखिनानै इउपि पुलिसआ दायनिगिरि साथामखौ हमबाय आरो बिल्डिंखौ लुनाय कन्ट्रेक्टरनि सायाव FIR होबाय। खौरांनि बायदिब्ला कन्ट्रेक्टरआ दा खारखुमानानै दङ। हमजानाय साथाम दायनिगिरिफोरनि मुङा फारियै इन्जिनियार निहारिका सिंह, जुनियर इन्जिनियार चन्द्रपाल, सुपारभाइजार आशिष। मख'नो गोनांदि बे दुखुनांथाव जाथाया 3 जानुवारि रबिबाराव जादोंमोन। सासे सुबुंनि गोथै देहाखौ गारनो थाखाय गोथैसालिसिम सा 40निबो बारा सुबुंफोरा थांदोंमोन। जुब जुब अखा हाबाय थानायलाय सा 40निबो बारा सुबुंफोरा गोथैसालियावनो थानाय गंसे बिल्डिंआव थाथ'दोंमोन। बेयावनो बिल्डिंनि उखुमा बायनानै सुबुंफोरनाव गोग्लैदेरनायाव बे दुखुनांथाव जाथाया जानो मोन्दों। बोसोर गोदाननि सम, बयबो पिकनिक जानायनि सम। बोसोर गोदाननि पिकनिक जानायावनो गोबां सुबुंफोरा जिउ खोमानो गोनांबो जादों। उदालगुरि जिल्लानि भैरबकुन्द पिकनिक जाग्रा जायगानि खाथियाव बाइक एक्सिडेन्ट जानानै 2 सुबुंनि जिउ खहा जादों। मुंफोरा फारियै दीपांकर बाग्लारी आरो प्रीतम ज्योति दास, सानैबो उदालगुरि जिल्लानि नलबारि गामिनि। मिथिनो मोननाय बायदिब्ला दीपांकर बाग्लारी बिथाङा उदालगुरि जिल्लानि मेकआप आर्टिस्टमोन। दीपांकर आरो प्रीतम सानैबो भैरबकुन्द पिकनिक जाग्रा जायगानिफ्राय गंसे बाइकजों फैबाय थानायावनो गुमगाव होननाय मोनसे जायगायाव बाइकखौ कन्ट्रल खालामनो हायैयाव हाखराव गोग्लैहैदों आरो बे जाथायाव सानैबो जिउ गोमानो गोनां जादों। बेनि अनगायैबो बाक्सा जिल्ला तामुलपुराव मोनसे रड एक्सिडेन्ट जानानै सासे थाखो 7आव फरायनाय अर्जुन छेत्री 13 बोसोर बैसोनि फरायसाया जिउ गोमादों। रिपर्टनि बायदिब्ला बरमानिफ्राय बगामाथियाव थांनाय गंसे एल्ट' गारिया साइकेलजों थांबाय थानाय अर्जुन छेत्रीखौ सौख्रांलांदों। बे जाथायाव अर्जुन छेत्रीया गाज्रियैनो जोखोम जादोंमोन, उनाव देहा फाहामसालियाव जोबथा हां लाहैदों। बिटिआर ओनसोलाव थानाय गासैबो हारि माहारिनि समान जौगानाय आरो खौसेथिनि थाखाय बिटिसि सेक्रेटारियेट अफिसाव मैया दुलाराय बर' फरायसाजों लोगोसे मोन 37 फरायसा आफाद आरो समाजारि गौथुमफोरनि दैदेनगिरिफोरजों बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथाङा सावरायलायदों।
बे हाबाफारियाव बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथांजों लोगोसे डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी, बुंथिगिरि खाथिराम बर', माखासे एमसिएलए आरो क'क्राझार लकसभानि एमपि नबकुमार सरनिया बिथांमोनहाबो बाहागो लादोंमोन। मैयानि समाव जानाय बे सावरायमेलाव बिथां प्रमद बर'आ माखासे बिथांखि फोसावदों। सेथियाव दङ बिटिआरआव थानाय गासै हारि माहारिनि राव हारिमुखौ रैखाथि, नायबिजिरनाय आरो जौगाहोनायनि थाखाय गंसे बड'लेण्ड लेंगुवेज एन्ड कालचारेल रिसार्च एन्ड प्रिजार्भेशन सेन्टार गायसनगोन। नैथियाव दङ गासैबो जनगोष्ठीनिफ्राय सायख'जानाय एमसिएलए थिसननाया गोरलै नङा। बेनि थाखायनो गासैबो जनगोष्ठी जौगानायनि थाखाय मोनफायै डेभेलपमेन्ट बर्ड गायसनगोन आरो बेखौ अफिसियेलि गायसंनो थाखाय फैगौ 8 जानुवारियाव गोदानै सोरखार दानाय इउपिपिएल, बिजेपि आरो जिएसपि हान्जाया गिबि खेबनि थाखाय एसेम्ब्लि जिरायगोन। बे एसेम्ब्लियावनो डेभेलपमेन्ट बर्डखौ गायसंनायनि थाखाय मोनसे प्रप'जेल गथायगोन। थामथियाव दङ गासैबो जनगोष्ठीनि समानै जौगानायनि थाखाय बिटिआरनि क'क्राझारनि अफिसनि अनगायैबो गुवाहाटी आरो दिल्लीयावबो अफिस खुलिगोन होननानै बुंथिदों, जाहाथे बबेबा हारिनि जेंनाखौ काउन्सिल लेभेलाव सुस्रांनो हायाब्ला रायजो सोरखार आरो मिरु सोरखारनिसिम गुवाहाटी आरो दिल्लीयाव थानाय अफिसनि गेजेरजों दैथायहरनो हायो। इन्डियान मेटेरलजिकेल डिपार्टमेन्ट IMDनि मोनसे रिपर्टनि बायदिब्ला 2020 मायथाइयाव भारतआव बोथोर गाज्रि जानाय जेरै दैबाना, सारअन्थाइ गावनाय बायदिफोरजों गासै सा 1565 सुबुंफोरा जिउ गोमादों। बे 1565 जिउ गोमानायनि मादाव सा 815 सुबुङा सारअन्थाइ गावनायजों जिउ गोमादों आरो दैबानाजों सा 600नि बारा सुबुंफोरा जिउ गोमादों। आसामाव दैबानाजों गासै सा 129 सुबुंफोरा जिउ खहा जादों। बेनिनो रिपर्टनि बायदिब्ला दैबाना, गुसु, सारअन्थाइ गावनायजों बिहारावनो बयनिख्रुइबो बांसिन सा 379 सुबुंनि जिउ खहा जादों। नैथियाव दङ इउपि, सा 356 सुबुङा जिउ खहा जादों। नाइजार हादोराव उदखारिफोरा सानसेयावनो सा 100 गामियारिफोरखौ बुथारदों। नाइजार हादोरनि मालियान सिमायाव उदखारि हान्जाफोरा सानसेयावनो मोननै गामिनिफ्राय सा 100 गामियारिफोरखौ बुथारदों। रिपर्टनि बायदिब्ला प्रेसिडेन्सियेल बिसायख'थिनि सेथि खोलोबनि फिथाइखौ फोसावखांनायनि उनावनो इस्लामिक उदखारि हान्जाया गं 100 बाइकजों फैनानै गासै सा 100 सुबुंफोरखौ गावथारदों। जायगानि सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला सानै उदखारिखौ गामियारिफोरा बुथारदोंमोन। बेनिनो फिन उदखारिफोरा बे खामानिखौ मावदों। फिन आबादारिनि 3 जिउ खहा। मुंफोरा फारियै शमशेर सिंह 45 बोसोर बैसोनि, जशनदीप सिंह 18 बोसोर बैसोनि आरो जगबीर सिंह 60 बोसोर बैसोनि। जिउ गोमानाय 3 आबादारिफोरनि मादाव सासे कार्डियेक एरेस्ट एबा हार्ट एटेकजों जिउ गोमादों, सासे लोमजानानै जिउ गोमादों आरो गुबुन सासेनि जिउ गोमानायनि जाहोनखौ पस्टमर्टेमनि उनावसो मिथिनो हागोन। मख'नो गोनांदि थांनाय 22 नबेम्बरनिफ्रायनो आबादारिफोरा आबादारिनि 3 बिलनि हेंथायै थाद'नाय गैयालासे दिल्लीनि गुबुन गुबुन सिमाफोराव सोमावसारगासिनो दङ। आबादारिफोरा बुंथिनाय बायदिब्ला आबादारिनि 3 बिलआ आबादारिफोरनि गोबां खहा लाबोगोन आरो गिदिर गिदिर फालांगिरि जेरै मुकेश आम्बानी मोन बायदियासो मुलाम्फा जागोन। बेनि हेंथायैनो आबादारिफोरा सोमावसारगासिनो दङ। खौरांनि बायदिब्ला दासिम आबादारिफोरा सा 50 जिउ गोमाबाय। बे सा 50नि मादाव माखासे आबादारिफोरा सोमावसारनाय जायगायावनो गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। जानो गोनां आसाम एसेम्ब्लि इलेक्शनाव बिटिआर ओनसोलनि बाहेरायावबो बिपिएफ राजखान्थि हान्जाया बिजाथि फसंगोन होननानै खौराङाव मोननाय जादों। बिटिआरआव थानाय मोन 12 समष्टिनि अनगायैबो बिटिआरनि बाहेरा मोन 22 समष्टियावबो बे बारनि बिधान सभा बिसायख'थियाव बिपिएफ राजखान्थि हान्जाया बिजाथि फसंगोन होननानै बुंथिदों जेनेरेल सेक्रेटारि प्रबिन बर' बिथाङा। बिटिआरनि बाहेरा ओनसोल जेराव बर'फोर दङ जेरै गौरीपुर, गलगन्ज, बङाइगाव, सा अभयापुरी, सरभग, भबानिपुर, पाटासारकुसि, दुधनৈ, बक', सयगाव, सोनाब गुवाहाटी, दिसपुर, मरिगाव, लाहरीघाट, रङिया, ढेकियाजुलि, बरसला, गहपुर, धेमाजि, जुनाई, गलाघाट, सुरपथार आरो कार्बि आंलं जिल्लानि मोनब्रै बिधान सभा समष्टियाव बिपिएफ हान्जायाबो गावसोरनि बिजाथिखौ बिधान सभा बिसायख'थियाव फसंगोन। बेनि अनगायैबो बिपिएफ हान्जाया रावबो नेशनेल पार्टिजों एलायन्स जाया होननानैबो खौराङाव मोननाय जादों। मबाइलाव भिडिअ गेम गेलेग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां।
26 जानुवारि रिपाब्लिक डेआव फावजी भिडिअ गेमखौ भारतारिफोरनि थाखाय बेखेवजेननानै होनो थांखि लादों बलिउडनि मुंदांखा एक्टर अक्षय कुमार बिथाङा। बे खौरांखौ बिथां अक्षय कुमारा गावनि टुइटार एकाउन्टनि गेजेरजों टुइट खालामनानै फोसावदों। मख'नो गोनांदि भारत सोरखारा चाइनिसनि गोबां एप भिडिअ गेमफोरखौ भारताव बन्द खालामनानै होनायनि उनावनो अक्षय कुमार बिथाङा इन्डियायावनो बानायनाय फावजी भिडिअ गेमखौ लाबोगोन होननानै फोसावदोंमोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।